माने सारा सासे माने मोजां गोसोनि मानसि आरो बेफोरबायदि माबानि जेबो एबार खनसेनिफ्राय हरफिनला आरो बेफोरबायदि खामला होननानै आङो सारनियाव निमाहा बिदों आरो मानो होनबा आङो सानस्लाबि आरो मिथिस्लाबियाव सारखौ बेफोरबायदि कमेन्ट हरफ्लांबाय आरो बेफोरबायदि आंनि गाज्रि कमेन्टनि दारै सारा माने दुखु मोनबाय बिनि दारैनो आङो सारनिसिम माने गाहायै बे खेबसेनि दारै आङो निमाहा बिहरनाय थाबाय आरो आंनि मुङा प्रमद दैमारि आंनि गामिया जादों झारनगाव आरो डिस्ट्रिक्टआ जादों उदालगुरि माने थांनाय समाव जेनेबा मानगोनां इउजि ब्रह्म सारा माने फेसबुक अफिसियेल पेजाव माने मोनसे भिडिअ योगा खालामनाय बा एक्सारसाइस खालामनाय भिडिअ हगारदोंमोन बेयावहा माने आङो गाज्रि कमेन्ट माने आनडेम'क्रेटिक माने गाज्रि कमेन्ट मोनसे हरनाय जादोंमोन बे जेनेबा सानस्लाबियाव मिथिस्लाबियाव बे कमेन्टखौ माने सारनि पस्टआवहा माने पेस्ट खालामनाय जादोंमोन आरो बिनि थाखाय माने बेफोरबायदि गाज्रि कमेन्टनि दारै आङो माने सारनिसिम गाहायै माने निमाहा बिहरनाय थाबाय मानो होनबा आङो सानस्लाबि आरो मिथिस्लाबियाव सारखौ बेफोरबायदि कमेन्ट हरफ्लांबाय आरो बेफोरबायदि आंनि गाज्रि कमेन्टनि दारै सारा माने दुखु मोनबाय बिनि दारैनो आङो सारनिसिम माने गाहायै बे खेबसेनि दारै आङो निमाहा बिहरनाय थाबाय आरो फैबाय थानाय समफोराव आरो आङो नेक्स्ट टाइम आरो रावनिबो बेफोरबायदि पस्टआवहा माने गाज्रि कमेन्ट आरो गाज्रि राव सोंखारिला माने बेफोरबायदि आं माबा खालामला बेफोरबायदि माने खालामनायनिफ्राय आं गोजानाव थानोसै आरो रावनिबो माने फेसबुक पेजफोराव माने बेफोरबायदि कमेन्ट पास खालामला होननानै आङो सानबाय आरो बेफोरबायदि गोरोन्थिनि थाखाय आङो माने गासैनिसिमबो निमाहा बिनाय थाबाय माने सारखौबो आङो जेनेबा मोनथिस्लाबियाव जेनेबा मानगोनां सारखौ आङो मोनथिस्लाबियाव माने बेफोरबायदि लिरनाय जाबाय आरो सारखौ दुखु होनाय जाबाय बिनि दारै माने आङो क्षमा बिनाय जादों आरो सारनिसिम माने सारा सासे माने मोजां गोसोनि मानसि आरो बेफोरबायदि माबानि जेबो एबार खनसेनिफ्राय हरफिनला आरो बेफोरबायदि खामला होननानै आङो सारनियाव निमाहा बिदों आरो